हेलौ फ्रेन्ड्स, गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन आरोबाव खेबसे बरायना लाबावनाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट्स लानानै फैदों। दा मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय, गुड निउस। दा इम्परटेन्ट आपडेट्स आरोखि। दा नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ आङो लानानै फैदों। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा मिथिनो मोनगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबानो जाबाय। आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों आरो दासिमबो जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै, नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायग्रोबानो जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। दा जोंहा CMAAA 2.0 नङा होमबा, 2.0बो बुंनो हायो जोङो। दा चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान, जोंहा लाइमोनफोरनि थाखाय बियो मोनसे साबसिडि हिसाबै होनाय, सरकारा होनाय राङारि अनसुंथाइ होननानै जों बेखौ बुंनो हायो नङा होमबा लोगोफोर। दा बेनिनो आपडेट्स लानानै फैदों आं लोगोफोर। दा जोंहा आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाहाय माखासे निउस मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावदों आरोखि। दा जोंहा बे असम आत्मनिर्भर अभियानखौहाय जोंहा 1.0खौहाय मोनखांबाय नङा होमबा बयबो लाइमोनफोराहाय, जायफोरा ओरैनो थानाय, जायफोरा फरायबाय थानाय बिथांमोन, नोंथांमोना लायैआनो मोजां। मानोना फिउचारावहाय गोबां खोथा थायो। मानोना बे लेनदेनाहाय बेंकजोंसो जायो नालाय, ओंखायनो नोंथांमोना लायैआनो मोजां। जायफोरा फरायला एबा जायफोरा खामानि मावनो गोसो, नोंथांमोना ओरैनो थानाय लाइमोनफोरा लानो हागोन आरोखि। नोंथांमोना लाबानो जाबाय। दा जोंहा सिगाङाव 25,000 25,000 जन जोंहा सेलेक्ट खालामदोंमोन नङा होमबा लोगोफोर। दा गोबां एप्लाइ खालामदोंमोन। 2,29,145 जन एप्लाइ खालामदोंमोन। बिनि गेजेराव टटेल एप्लिकेसना जोंहा 1,04,091 जनमोन। दा बिथां CMआहाय खयजननो होदोंमोन? 25,000ल' होदोंमोन मात्र फार्स्ट किस्तिखौहाय। दा जोंहा फार्स्ट किस्तियावहाय बेसेबां मोन्दोंमोन? 75,000 मोन्दोंमोन नङा होमबा लोगोफोर। 75,075,000 खरिया मोन्दोंमोन। ओमफ्राय सेकेन्ड किस्तियाव जों मोनबावदोंमोन 25,000 खरि मोनबावदोंमोन। दा 1L मोनबाय आरोखि, 1 लाख मोनबाय। दा 2 लाख होनायनि खोथा नालाय, दा 2 लाखआवहाय बिथांमोनहा 1 लाखखौहाय खामानि मावनो हरग्रोबाय। ओमफ्राय खामानि मावनानै जुदि मोजां जायोब्ला, सुख'नो हायोब्ला, बिथांमोना 1 लाखखौहाय उनाव मोनबावगोन आरोखि नेक्स्ट किस्ति हिसाबै। ओमफ्राय जायफोराहाय डिग्रि कर्स गोनांमोन, बिथांमोननि थाखायथ' 5L होदोंमोन नङा होमबा लोगोफोर। बिथांमोनाबो मोनबाय जानांगौ माखासे किस्तिखौहाय। दा जों गोबां सर्स मिडियानि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला, नैबे फैबाय थानाय 2025 बोसोरावहाय बिथाङा 75,000 प्लास केन्डिडेट्सफोरनो बिथाङा राङारि अनसुंथाइ होनो थांबावदों। बे आत्मनिर्भर असम अभियान 2.0नि गेजेरजोंहाय बिथाङा होनो थांखि खालामदों आरोखि। दा बिथाङा सेकेन्ड किस्तिखौहाय 2.0खौहाय बिथाङा बबे थारिखआव होनो थांगासिनो दङ, नोंथांमोना बेखौहायनो मिथिनो लुबैदों जानांगौ नङा होमबा लोगोफोर। दा आङो बारा गोबाव खालामला, बेखौ खिथाहरथारनोसै, नोंथांमोनहा मिथिनो लुबैथारबाय जानांसिगौ। दा बिथाङा 2025 बोसोरनि 1 जानुवारि 1 थारिखनिफ्रायनो बिथाङा होगोन होननानै बुंदों। मानो होनोब्ला होगोन माने एप्लाइ खालामनाय प्रसेसाहाय स्टार्टिं जागोन होननानै बुंदों, अनलाइन एप्लाइ प्रसेसाहाय। ओमफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ प्रसेसखौ खालामना लाबानो जाबाय। बिथाङा गोदानैहाय 2025 बोसोरनि जानुवारि 1 थारिखनिफ्राय अनलाइन एप्लाइ प्रसेसखौहाय खालामनो हासिगोन होननानै बिथाङा निउस मिडियानि गेजेरजों फोसावना होबाय आरोखि। दा नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ नङा होमबा लोगोफोर।
अनलाइन एप्लाइ खालामनांगौ होननानै। दा अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसाहाय माबायदि नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखागौ आरो खालामखांबायानो, गोबाङानो खालामबाय, गोबाङानो माखासे मोनासै थालांबाय आरो जायफ्रा थालांदोंमोन मोनाखिसैमोन नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामना लाफिनबानो जाबाय आरोखि। दा जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय जोंहा हाउ टु एप्लाइ होनोब्ला नोंथांमोना मा नांगौमोन, नोंथांमोना नैबेवहाय 1.0 2.0 बेयाव लिरना होखादों नै 100 रुपिस पेमेन्ट दाननांगौमोन जोंहा ST OBC केन्डिडेट्सफोरा, ओमफ्राय 200 दाननांगौमोन आरोखि आदार्सफोराहाय, जेनेरेलफोराहाय। बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। ओमफ्रायहाय जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय जोंहा नैखि अबजेक्टिभ हिसाबै नायदो नोंथांमोना एलिजिबिलिटिया नै नोंथांमोना नायबानो जाबाय 28 इयार्सआ जाथारनांगोन दै लोगोफोर, 28 बोसोरा जाथारनांगोन। बेनिफ्राय 45 इयार्ससिमल' नोंथाङा बे राङारि अनसुंथाइ स्किमनि थाखाय इलिजिबोल जागोन। 45 इयार्सनि बाराब्लाथाय जाया आरोखि। नोंथाङा बेखौ मिथिना लाबानो जाबाय। ओमफ्राय क्लास 10निफ्रायनो हागोन दै लोगोफोर, नोंथांमोना नै क्लास 10निफ्रायनो होखादों आप टु डिग्रि लेभेलसिम आरोखि। नै बेखौ नायबानो जाबाय 1.0निमोन बियो। ओमफ्राय नै डकुमेन्टस रिकुवेरा नोंथांमोनाथ' मिथिखागौ, जायखिजाया आधार कार्ड, भटार कार्ड, पासपर्ट, ड्राइभिं लाइसेन्सफोर दंबा होदो। ओमफ्राय नोंथांनि फरायनायनि सार्टिफिकेट, मार्कशिट, एडमिट कार्ड बेफोरखौ नांथारगोन। ओमफ्राय नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बार, आइडि कार्ड, बेंक एकाउन्ट पासबुकआ बेखौहाय होथारनांगोन आरोखि। ओमफ्राय नोंथांनि बेंक एकाउन्टआ मा जानांगोन, आधारजों लिंकआथ' थाथारनांगोन, कम्पालसारि नङा होमबा लोगोफोर, नोंथांमोनाथ' बेखौ बयबो मिथिखायोआनो। मानोना जाय आधारा बेंकजों लिंक दं बे एकाउन्टआवसो फैसाखौ सोनाय जायो। जाय आधार कार्डआ बेंक एकाउन्टआव लिंक गैया बे एकाउन्टआवहाय फैसाया हाबा। आरो नोंथांमोना बेखौहाय बेंकआव थांनानै आधारजों बेंकजों लिंक खालामनो होननानै बेंकनि मानसिफोरखौहाय बुंबानो जाबाय, बेंकनि खामानि मावग्रा मानसिफोरखौहाय नोंथांमोना बुंहैबानो जाबाय। आरो नोंथांनि एड्रेस, नोंथांनि डकुमेन्टसफोरखौहाय बेंकनि मानसिनो गथायदो, साबमिट होदो, अब्लानो नोंथांमोननि खामानिखौ बिथांमोना मावना हरगोन आरोखि। ओमफ्राय नोंथाङा खेबसे अनलाइनावहाय चेक खालामना नाय नोंनि बेंक एकाउन्ट प्लास आधाराहाय लिंक जादोंना जायाखै, बिथांमोननि खामानि मावनायाहाय बिथांमोनहा नोंनि खामानिखौ मावदोंना मावाखै, अब्लानो नोंथाङा मिथिनो मोनगोन। आरो नोंनि बेंक आधाराहाय लिंक जादोंना जायाखै नोंथाङा मिन्थिगोन आरोखि। बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोननो, पेन कार्ड, नोंनि पारमानेन्ट एकाउन्ट नाम्बार बे थाथारनांगोन। ओमफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड, बे इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डआथ' नोंथाङा थाथारनांगोन। जाय सुबुंनाव इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट गैया बेथ' जेबो खामानियावनो, अनलाइननि जेबो खामानि मावनो हानाय नङा आरोखि। नोंथांमोना बेखौ मिथिखागौ। इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआहाय इम्परटेन्ट, बेखौहाय गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनोमोन आरोखि लोगोफोर, आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिथिहोहरबाय। दा नोंथांमोनहा फैबाय थानाय 2025 बोसोरनि जानुवारि 1 थारिखनिफ्राय 2.0खौहाय एप्लाइ खालामना लाफिनदो आरोखि। बे चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर आसाम अभियान 2.0खौहाय नोंथांमोना जानुवारि 1 थारिखनिफ्राय एप्लाइ खालामना लाफिननो हासिगोन अनलाइन हिसाबै। दा नोंथांमोना बेखौनो मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों। दानिया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय। आरो नायनायजों लोगोसे लाइक खालामलांदो। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला अनलायनानै बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।